हेलौ लोगोफोर, नोंथांमोननि गेजेराव मोनसे गोदान भिडिअ लानानै फैबाय। आं अलंबार नार्जारि नोंथांमोननो मोनसे गोदान भिडिअ लानानै फैदों। बे जाहैबाय जोंनिया मा 100 साबस्क्राइबारा जुदि बारियोबा जोंना 50 माने 500 साबस्क्राइबार जायोबा जों गोबां बुस्थु मोनो। जों 500 साबस्क्राइबार जाबा मा मोनो मा मोना बेखौ नोंथांमोननो खोन्थागोन। नोंथांमोना भिडिअखौ जोबजासिम नायलां। लोगोसे नोंथांमोना भिडिअआव जुदि गोदानब्ला भिडिअखौ जुदि साबस्क्राइब खालामाखैबा अननानै भिडिअखौ साबस्क्राइब खालाम, जाहाथे बिदिनो गोदान भिडिअ आरो नटिफिकेसन नोंथांमोना मोनबाय थागोन आरो नोंथांमोननो आङो फोरमायगोन। मा होनना बुङो, जोंहा बहुत साबस्क्राइबार बारिबाथाय गोबां बुस्थु मोनो। 100 साबस्क्राइबार बारिबा मा मोनो, 500 साबस्क्राइबार बारि आरो दा जोङो सावरायगोन 500 साबस्क्राइबार जुदि जायोबा जोङो मा मोनो बेखौ नोंथांमोना फोरमायगोन। नोंथांमोना मोजाङै नायलां। नोंथांनाबो जुदि 500 साबस्क्राइबार जाबायबा 500 साबस्क्राइबार जाबायबा बेखिनि बेनिफिटखौ नोंथाङाबो मोनगोन। बेनिखायनो नोंथाङा भिडिअखौ जोबजासिम नायलां आरो चेनेलखौ साबस्क्राइब खालामाखैबा साबस्क्राइब खालाम। बिदिब्ला जोङो बेनि सोमोन्दै 500 जुदि साबस्क्राइबार जायोबा मा मोनो बेनि सोमोन्दै जोङो सावरायनोसै। बिदिब्ला मा फार्स्टआवनो दोङो जोंहा कास्टम इउआरएल। कास्टम इउआरएल माने मा बेखौ नोंथांमोना बेखौ कास्टम इउआरएलआ 100 साबस्क्राइबार जाबानो बे कास्टम इउआरएलखौ मोनो। कास्टम इउआरएलआ जाबाय मा, नोंनि बे इउटुबनि बे सायाव लिंक जे थायो गोजौनिया www नोंनि इउटुब चेनेल .. माबा माबि बिदि स्लेश लिरनानै जुदि थायो, बे जाबाय इउआरएल। खिन्थु कास्टम इउआरएलआ जाहैबाय मा, बेहाय नोङो कास्टमाव नोंनि नामखौ होनानैबाबो नोङो चेन्ज खालामनो हागोन। बे जाहैबाय कास्टम इउआरएल। कास्टम इउआरएलआ मा, बे 100 साबस्क्राइबार जाबानो इनेबल खालामना लानो हायो। जोंनाव फ्रायलि 100 साबस्क्राइबार जाबानो बे कास्टम इउआरएलखौ मोनो। बे जाहैबाय नोङो गावनो हारसिंनो चेन्ज खालामना लानो हागोन नोंनि इउआरएलखौ। बे जाहैबाय फार्स्ट बेनिफिटआ जाबाय कास्टम इउआरएलखौ मोनो। 2 नम्बर बेनिफिटआ जाहैबाय मा होनो, कमिउनिटि टेब। बेखौ मोनो 500 साबस्क्राइबार जानानै 500 साबस्क्राइबार जानायनि उनाव कमिउनिटि टेब। कमिउनिटि टेबआ जाहैबाय मोनसे नोंनि भिडिअखौ गावनो माने बुस्ट खालामनो थाखाय, माने प्रमट खालामनो थाखाय गावनो शेयार खालामनो हायो। बे जाबाय कमिउनिटि टेब। बेखौ जों बुस्टबो खालामनो हायो, शेयार खालामनो हायो। बे जाहैबाय कमिउनिटि टेब। बे गावनि भिडिअखौनो गाव बुस्ट खालामनो थाखाय शेयार खालामनो हायो। आरो नेक्स्टआ जाहैबाय मेनसन। 3 नम्बरा जाहैबाय मेनसन। बे मेनसना जाहैबाय नोंनि भिडिअनि जे टाइटेल, नोंनि भिडिअनि जे टाइटेल लिरगोन, बे टाइटेलाव सोरनिबा गोदोर मानसिनि बा सोरनिबा गोदोर चेनेलनि नामखौ नोङो बे मेनसन माने टाइटेलाव मेनसन खालामनानै लिरनो हागोन। आरो क्लिक खालामनाय लोगो लोगो माने बैनि गावनि गोदोर जायनि चेनेलखौ नोङो मेनसन खालामना लिरनानै होदोंमोन, बे चेनेलाव डाइरेक्ट बेयो क्लिक खालामबानो अपेन जाहैगोन। आरो बे जाहैबाय 3 नम्बर बेनिफिट। माने बेखिनि बेनिफिटआनो जाहैबाय 500 साबस्क्राइबार जुदि नोंथांनाव जाबायब्ला नोंथाङा बेखिनि बेनिफिटखौ मोनगोन। माने फार्स्टआवनो जाबाय कास्टम इउआरएल, कमिउनिटि टेब आरो मेनसन। बे मोनथाम बुस्थुखौ जोङो 500 साबस्क्राइबार जानायनि उनाव मोनगोन। बिदिनो 1K साबस्क्राइबार जाबा मा मोनो बेनि सायावबो नोंथांमोननि गेजेराव भिडिअ लानानै फैगोन। नोंथांमोना जुदि भिडिअखौ मोजां मोनबायबा चेनेलखौ अननानै लाइक, शेयार, साबस्क्राइब खालाम। बिदिनो गोदान नटिफिकेसन भिडिअ नोंथांमोननि गेजेराव लानानै फैबाय थानो हायो। जों बेखिनिखौनो फोरमायनानै दिनैनि भिडिअखौ बेखिनियावनो फोजोबनाय जाबाय।